Library and Services Department, बे डिपार्टमेंटनि हेड माने CSD सानसुमै बसुमतारी बिथां आरो जोंहा नैबे गामिनिनो बारग' गामि गाहाय गावबुरा बर्तमान दानि गामिनि बबे आसनिफ्राय हरनाय जादों दिनै दतमा गामिनि ज्ञानोदय क्लाब एन्ड लाइब्रेरि बाहाय मोनसे लाइब्रेरि सार्भिस डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे बिल्डिं जोङो हरनाय जादोंमोन आरो बियो दिनै कमप्लिट जानानै बेखेवनाय हाबाफारि आरो बे हाबाफारियाव फैनानै आं दिनै बे न'खौ बेखेवनो मोननानै गोजोननाय मोनदों आरो आङो साबायखर जासिगोन जे बेबायदि लाइब्रेरि आरो बेबायदि बिजाब बाख्रि बानायनायनि थाखाय जोंनो मानिजाथाव जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा जोंनो बेबायदि अनसुंथाइ आरो बयखौबो मोजां रोखोमै हेफाजाब आरो मदद होनायनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर जासियो आरो आङो स्पेशली साबायखर जासिगोन जे दतमा गामिनि ज्ञानोदय क्लाब एन्ड लाइब्रेरिनि गासैबो बिबानगिरि बिथांमोननि हेफाजाब आरो मदद बिथांमोना ओरैबायदि मोजाङै न'खौ लुफुंनानै दिहुनबाय आरो जोङो आसरित सानदों जे खम फैसाजोंब्लाबो जुदि बेबायदि नायगिराबा मोजां माने न' जोङो जे मोननो हायो बेनो बिदिन्थि आरो आं आसा खालामदों आरो आं धन्यबाद होगोन जोंनि डिपार्टमेन्टनि CSD बिथांमोनखौ फैबाय थानाय समाव बेबायदि बिजाब बाख्रि गामि गामियाव बानायनायनि मोनसे नोजोर आरो थांखि जोङो लाबाय थादों आरो बेखायनो आङो दिनै बे दतमायाव फैनानै गोजोननाय मोनदों फैबाय थानाय समाव जोङो फरायनायनि हुदा आरो बेबायदि बिजाब बाख्रिखौ जोङो बांहोनायनि जि नोजोर बेखौ थिक खालामनानै फैबाय थानाय बाजेटआव जोङो आरो बेबायदि गोबां जायगायाव बिजाब बाख्रिनि अनजिमाखौ बांहोनायनि मोनसे थांखि लानाय जादों। फरायसाफोरनो बेखौनो मेसेज होगोन जे फरायनाय हुदाखौ बांहोनांगौ आरो लेखाखौ जेसेबां हायो गावनि आंगो लोगो बानायनानै लानांगौ आं बेखौनो फरायसुला फरायसुलिफोरखौ मोनसे गुरै खावलायनाय। नोंथांमोनहा दि गोदानै लाइब्रेरिनि मुङाव गोदान न' मोनफुंबाय दा मा बुंगोन? बे समाव जोङो मानगोनां डक्टर निलुत स्वर्गियारि सारा थांनाय 2024 मायथाइयाव फेब्रुवारि दाननि 19 अक्ट'खालि जोंनाव फैनानै रिडिं स्किल उइक बे हाबाफारियाव बिथाङा बेखेवनाय आलासि महरै नुजाथिफैदोंमोन। बिथाङा बे समावनो जोंनो खोथा होलांखादोंमोन दि जोंनि जे हालोद अबस्था थासारि बेखौ गासैखौबो बिथाङा बाहाय फैनानै बुजिफैनानै बिथाङा जोंनो गावनो खोथा होलांदों। दा खोथा होनाय बादियैनो जोङो दिनै बेबादि एसे समायना रमायना जों न' मोनफुंनो हादों। बेवहाय जोंहा जोबनो गैयै सारमोननि सायाव जोबोद गोजोननाय दं आरो बिटिआरनि CM गाहाय खुंगिरि प्रमद बर' सारनिसिमबो जों बे समाव साबायखर जासिनाय थायो आरो जोंनि गासै लाइब्रेरिनि सोद्रोमाफोरा दिनै बेबादि एसे समायना रमायना रुम मोननै जे न' बेखौ मोननानै जोङो ओरैबायदि गोजोननाय मोन्दों आरो दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिथाङानो गावनि मुस्रि आखाइजों बेवहाय बेखेवना होफैनायाव आरो जों रासिनैनो जों गोजोननाय मोन्दों। हाबाफारियाव बाहाय सेन्ट्रेल इउथ UPPLनि ट्रेजारारि बिथां फुकन लाहारि सार आरो लोगोसे बेवहाय लाइब्रेरि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि CSD सानसुमै बर' बिथाङाबो बाहाय बाहागो लाफैदों आरो बेवहाय दतमा ब्लक UPPLनि TLCC चेयारमेन मानगोनां ज्योतिरेन्द्र ब्रह्म बिथांनि बाहागो लानायाव बे बेखेवनाय हाबाफारिया जाफुंसारदों।